हेयर प्रोडक्शन जोनोम जोनोम जानो हागौ बे बुहुमाव नों बायदि लोगो रावहाबो गैया आंनि अनगा एसेबां खाफाल गोनां नङासै आं जोनोम जोंखौ गामिनि मानसिफोरा बुग्लुं सुग्लुं खालामनानै गामिनिफ्राय होखारहरबाय आंनि मानब गेदेर लोगोआ जेबो खौरांखौनो मोनासै दं आंनि आइ आफाया दावमा दावसाफोर बायदि गोथै बारियाव बाब्राब बाब्राब थैलांबाय बिसोरनि गोथै सहखौबो गोथार खालामनो थाखाय नों आगानसेबो आवगायबोआखिसै जोनोम मानिबा आं जोनोम इसोरा जाहाथे नों बायदि लोगो रावनोबो दाहरथोंसै थादो दे जोनोम माबाफोर गोरोन्थि जादोंमोनब्ला आंखौ निमाहा होदो Pami. आंनि आथिं थोंसेया लिंग्रा जाबाय फामि आरो निथाननि खर'आवबो मोजां हामजोबाखै गासैबो आंनि थाखायनो जाजोब्बाय गाबबालाय माथो जाबावगोन ओइ फामि बे गथ'नि बिफाया मास्टार बाबुआनो हो हो लाजिदों दाना बुंदो दे जोनोमनि मावनांगौ खामानिया मा नांलायला जोनोम नोंसोर ओरैनोबो गोबां जेंनायाव गोलैबाय आंनि थाखाय मा लिंग्रा साननानै जेबो खालामनो हाया सानदों नामा दाबो जोनो बारनो हाबावसो नाय जोनोमा बहा थांखो मोनालायजासे बिदिथ' हरखांफेरामोन गथ'नि मोखांखौ नुबानो गोसोखौनो हमथाख'हायै मोनग्रासो जाबाय आङो आयै नोंसोर आदानि गोसोखौ हमदां हायाखै फामिखौ बेसेबांबा हास्थायोमोन बियो आंखौ सानफ्रामबो बाजै बुंनो होनानै गाव गोसोखौ गोजोननाय लायोमोन आइ नोंसोर मानो आंनो आवगायनो खोन्थादिया जोंथ' लोगोसो सानोमोन दाथ' जोनोम ओंखाम खुरैनोसैमोन आङो जोंबो जाथ'वाखै बोरै जानाय मा जाखो आफा
आइ फामे बिमा बिफा गैलिया बिसोरो Aku ni mahu terlihat awak. Aku pasal pernah ayah sehingga. Kau tanam kelai kau, jenam. बावैसो सिगां फामिखौ आं लोगो मोन्दोंमोन आफा बिनि देहायाबो गाज्रिथार मास्टार बाबुखौ नागिरनो थाखाय आंखौ लोगो लादों नङाब्ला बिबो बारा गोबाव सम थांनानै थागोनखौ आं नुहुराखै जों नोंखौ जेबो हेंथा होआ जोनोम नोंल' सामोलैनो था नानि बांद्राय उसुबिदा मोनदों नामा जेबो उसुबिदा मोनाखै दे आदा नों थांदो